खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गुबुननि न'आवसो बिल्डिं फ्ल'र एकदम बानायफुबाय हादों मालाय बावहायसो थानानै भिडिअ खालामनाय जादों। फेरेंगानि जेननायनि लक्षना मा मोनथिबायना आं खोन्थाना होनि। बियो जेब्ला बिबान EMनि दायित्व लादोंमोन 6 माससो थानायनि उनावनो सार रनजित बसुमतारिया मोजां रोखोमै जेनदों। बिनि जेननायनि लक्षना नाम्बार 1 नैबे मोनसे सावगारि नैबे मोनसे भिडिअ क्लिप्सआ बेबो रायजो राजाया बिसोरखौ माबायदि गाज्रियै सावहोदों, माबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों, नङा होनबा? खुनु दोरखारानो गैया बिसोरो बेफोरबायदि सोरखौबा होखारनो, सोरखौबा माबा मोनसे खालामनो, नङा होनबा? जोंखौबो खालामदों, जोंखौबो केस होनानै कर्ट गाहोनो गोनां जादों। बोसोरसे जों गादों 12 जना बेफोरबायदि। जेब्ला लैहोर गयारि, आं गुबुन लैहोर गयारिनि लोगोफोर दं आरो लोगोसे काश्मी आइजो 2, काश्मी, आं आरो गुबुन जों जयैनो एखेलेगेनो केस बा कर्ट गानांबाय थादोंमोन। बेफोरनि सावा मालाय बहा बारग'नो फेरेंगा। ओरैनो नोङो मा होननानै बुंबावगोन, जेनाखै नोङो आरो नोङो इलेक्सन गेलेनायनि गोसो दाहोसै, जिरायनानै थादो। बेंटलावबो माबा पार्लार बानायदोंनो, बेबो एरखु जाहां खोनागासिनो दं। फारसेनिफ्राय एरखु जाजोबोब्लालाय बोरै जानांगौ जाखो, माने लाजिथावथाव। बारा गोलाव बाथ्रा बुङा। रनजित बसुमतारिनि माखासे उइक पइन्ट, दुरबलथा, पावाराव फैनानै मा खालामदोंमोन, बर' रायजो राजाफोरखौ, बिमा बिफाफोरखौ माबायदि गिर्जा सिफायनाय, मन्दिर मस्जिद ना बेफोरबायदि सिफायना होनाय, बेफोरनो बिराद गाज्रि सावनांनाया। आरो बेल' नङा, गुबुन बिराद गाज्रि सावनांदों बियो। मेनलि गावनो ख्रिस्टियान ससाइटिनि मानसि गिर्जा सिफायहोदों। बेखि मोजां नामा? इसोरा नाया। नोंखौ 5 बोसोरनि थाखाय इसोरा दोनदोंमोन, खिन्थु गावनि इस्सा बियो गोसो बायदि लानानै थांबाय। दा जेननानै थाबाय थादो 5 बोसोरा। लासिंसिं लाजिथावथाव मा मोखांजों नुजागोन। आं NDFBनिफ्राय देरहाबोनाय EM ना, NDFBनि रन्जन दैमारिखौबो बरननो हाया। स्ट्रागल, बे रन्जन दैमारिया माबायदि नांबोदोंमोन बेखौबो मिथिया। लाजिनाङो, दुखु मोनो माब्लाबा नोंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंखांनो। नायना लानि दे रनजित बसुमतारिनि माखासे उइक पइन्ट, दुरबल पइन्ट, नङा होनबा? बे आरोखि बाथ्राया। गोलाव बाथ्रा बुङा दिनैहाय, बे ससेल'बान। फेरेंगानि माखासे उइक पइन्टफोरा नै बेफोरनो नुलांखाबाय। बेफोरनि थाखायनो जेनदों आरो बेफोरनि थाखायनो बियो गाव ख्रिस्टियान ससाइटिनि मानसि जाना गिर्जा सिफायदों। जियानो जाया मानो, जेखियानो धोरोमनियानो जाया मानो, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर, गिर्जा मन्दिर बेफोरखौबो सिफायजोबदों। बेफोरो मालाबाबो बेफोरनि साजानिफ्राय मालाबाबो नों खमा मोननाय नङा, मिथिबाय? बरंस' नोंबो ख्रिस्टियान ससाइटिनिनो मानसि। दुखुनांथावना, बिनि देरसिन जेबो थानो हाया। नों बायदि EMआ थाबाय थानाय मोनबा बासायबाय। मुथथे BPFआ सरकाराव फैनायखाय BTCआ बहुतखिनि बासायबाय, मोजांबो जाबाय। UPPLआ थाबाय थानाय मोनबा माब्लाबाबो मोजां रोखोमाव उन्नयनबो, जौगाथायबो जानाय नङामोन होननानै आं सानो। दा दिनै बियो UPPL फैयोमोनबा गाज्रिसिन जागौमोन। बेखिनियानो भिडिअ'आ रायजोफोर।